फंबाया बिदोंनो मावना जायो मालाय हाजार हाजार खामायनो हायो हाजार हाजार लाख लाख खामायनो हायो फंबाया नै बिजाय इसे सिरियो इसे सिरिनानै ओरै फैयो आरो नै पाइपयाव बबेनि अ हे बिसिनि सारफोरबालाय बाप बार मारै थानो हाबावनो बिदिथाय दा बिथाङा ना सादों नै बर'आनो दायो आं बेयावनो दङ दैया फटानि दैया बेसेबां गुसु नायनोसै फटानि दैखौ नायनांगोन ना माबायदि आयो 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 नै दायो दसे आराम जिरायनोसै आराम जिरायबाय दसे आराम जिरायबाय थान्दा भुटाननि दैयावसो खाथियाव जिरायनो आराम मोनदों नै दा नाखौलाय साबेसे मोनखो नाया साबेसे मोनखो नाखौ गैया मोनाखै औ नंगौ औ नंगौ डेन्जार हारसिंनो बियो नाखौ सादों आरो गिया बियो गिया खोरियाल थाबाबो गिया जिबौ थाबाबो गिया नै डेन्जार गोथाव ना बाप बाप बा इमान गोथौ ना लांखारनो रोङा बियो दैबाना बायदि फैयाखै ना बेयो आस्तेसो नाया माबायदि मोनथारबाय माथो नाखौ मा ना मोनखो लाय नायनो नाहानो लाग्रायानो गैया माथो बाप बेयावनो गोथौ बाप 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 गुसु मोनाखै मोदोमफोरा एकदम सान्दुं गोसाना एसे मोजां मोनदों मोदोमफोरा गुसु मोनदों थान्दा माथो थान्दा नाहा लाग्रायानो गैया नै मासेयानो मोनबाय हनै खाथि नोंसिनिसो हर बबेनिमोन नोङो नोंथां आङो बिनिनो लकेलनियानो दाउ लकेल दामि बियो दामि एकदम बारो दा उनाव बारगोन दे बे नायदो नायदो बारगोन बियो दायो फेल जाबाय बेयाव भुटाननि नाफ्रालाय माबायदि बाप बाप भुटाननि नायानो नै आसामनि नङा बेयो भुटाननिफ्रायसो फैदों नै भुटान नाया नै भुटाननि ना बियो अरुणाचलनि नङा अरुणाचला बै मोनसेयासो बै मोनसेया अरुणाचल भुटाननि आरो बियो आरो ओइथिं थांनो मोनला मोनो ओइ आर्मि दङ आंबो ना सारदों भुटाननि आर्मि हाबनो होला माने भुटाननियासो जोंनि आसामाव हाबफायो फाल्टु भुटाननिया जोंनियावसो हाबफायो जोंनि आसामनिखौ बै भुटानाव हाबनो होला बिथिं हाग्रा बंग्राथिं आरो गावसोरनि भुटाननि जाथिफोरा जोंनि आसामाव हाबफायो इमान फाल्टु दायो नै आङो भुटाननि दैयावनो दङ नै बे भुटाननि दै बेयो आरो अरुणाचला बै मोनसेया
माथो आं प्रकाश नार्जारिखौ लोगो मोनबायनो बहा नायनो नोंथाङा बेयावनो फैदों सोर सोर उदालगुरियाव बिब' बेलाय माबादों दां बड'लेण्डनि रादाब औ बड'लेण्ड रादाब दा साहा दखान गला दङ बेयाव थाखाबाय आरो बेयावनो बिथाङाबो नै दिनै फैनाय दिनै हर थागोन माला थांफिगोन जों गाबोन थागोन गाबोन अबेयाव थागोन नोंसोरलाय टाउनाव थागोन नंगौ सोरहा दं न'नि मानसि दङ टाउनाव थागोन नंगौ सोर प्रकाश फंबाय जाजों थागोन बे प्रकाश बेयो हाबा लाबाय ना लायाखै बियो हाबा लाबायलै हाबा लामारबाय बियो लाबाय माथो मबाइलाव नुबा लाबायबा फट' गारिखाय ए नंगौ आरो नोंलाय नोङो जाबाय माथो नोंबो देखाया माथो मबाइलावलाय देखायनांगौब्रा देखायो आं फेसबुकआवबो होयोना दायो आङो बिथांनिबो साहा लोंहोबाय आरो प्रकाश साहा लोंहोबाय आरो मोनसे दंबावो दामि बियो दामि साहा बरिया बियो माबायदि मोनदों मोजां साहाथ' गासिनो हाया उदालगुरिनि बियो उदालगुरि प्रकाशआ थांसिगोन आरो मैखुनाबो थांसिगोन दायो अबेयाव थांगोन नोंथाङा उदालगुरि सोरावनो थांगोन नोंथाङा उदालगुरियावलाय उदालगुरि जेराव थानो जायगा मोनैमोन आरोखि जेरावबो थानो मोनबानो दे होमबालाय थांसिगोन माथो नार्सारि बिजय बसुमतारी नङा नोंनि नङा नोंस्रा न'आलाय बबे आंना न'आ एसे रबार बागान दंलै ओरैहाय दे रबार दं आरो लोगो मोननायनि थांदो दा बिथाङानो गार सालायदों आरो बियो ओरैबायदि प्रकाश नार्जारिनि खाखानानै गारियाव मोजां नांदों आरो नै बिथाङा गारियाव खानानैलाय जोबोद गोजोननाय मोनदों मोजां नांदों आरो ओमफ्राय खबर माबायदि आयाव खबरा माबायदि खबराथ' थिगानो मोजाङानो मा ओंख्रि जानाय